will नै माबा स्कुल मोनफैनानै फिसाजोआ गाबबायसो थाङानो रायदोंनो रायनाय नोंखो रायनाय सोर रायनाय मा बुंनाय अबाव बुंनाय आयौ रायनायनो गावखौ ओंखायनो थांलानो आयौ रायालै मामा राया आं होनगोन आं रायगोन दे आङो दे बुबु होनगोन दे दै थांदो दे स्कुलाव दे थाङा गैला स्कुलावनो थांलासो ने जारलासो दे जादो चक्लेटआ जादो बेबि फैदो बेबिजों थांगोन दा गेलेनो थाङा बिदि जाबाय स्कुलाव फैनायानो मम्मी एसेखौलाय रायखागोन ना मामा नों दुस्थ' खालामबा रायखागोन ना गोसोआव थायो दुखु मोनो रायबाथाय मा ए बैयाव थांनो ल सिं मालायनि गारि गेरेजावसो थांनो ओंखारबाय थ' थांसै फै इयाव बेबि ए बि सि डि इलाय नायलाय इखौ नायलाय नै दिदि दं दिदि दिदिबो दं थांगोन दा मामा दे फैदो मामा साइड गारि फैदों अ साइड थाबायदो स्कुलाव थांसै नोङो बोला नायनि स्कुलाव थांसै मा जोहोलिया आयौ स्कुलाव थांसै दा फैदो मामि जानो नों जानो ओं जागोन फैदो लायनोसै फैदो लायगोन फै हाबाव बे फिथाइखौलाय मा नुखो दे बियो फै जागोन फै ओइयाव बायगोन आं फै बायनानै जागोन फै ओइसो बोराबदों आयु गंस्लायना थाबाय बोराबनाया मोनैनि बेखौनो खाथारनांगौ आरो बेनो फैदो आं खागोन फैदो स्कुलाव जागोन औ स्कुलाव जागोन थ' स्कुलाव जागोन दै स्कुलाव थांसै ने मामि ने सेकेन्ड दे दिनै मैया फार्स्ट दे मोन ने मा जायो बर' रायलायनाय हिन्दी रायलायनाय गावसो मिथिसिगौ लेंगुवेजआथ' जानो थ' जागोन थ' फै जागोन फै जानोबो बियो आयै मोनाबानो हनै बोराबनाया खुगाया गोलाव जालायखायो फैदो आइ फै मामि फैदो सना आं होगोन दा फै बिदि बोराब नाङा लामायाव ओइ नै बेबियाबो स्कुलाव थांनो फैबाय बेबिया स्कुलाव थांनो फैबाय नै बेबिया ओइ नै गोजौआवहाय बायनहरदो बायनहर थ' स' लोगोफोर आङो फाइनालि नालाय जाब्रबलायबाय फाइनालि आङो फिसाजोखौ स्कुलाव सोबाय आरो ना इन्टारनेसनेल लिटल बिच स्कुलावहाय बेनिफ्राय देग्लाय दायो एसे स्मार्ट जानायनि सोग्रोबाय आं 3 इयार्स जायाखै नालाय ओइ मा दे जा नेक्स्ट इयारनिफ्राय एडमिसन खालामना होनोसै आरो ना माबायाव स्कुल गिदिरावहाय बेयावहाय जास्ट ओरैनो माबा दं प्रि केजि नार्सारि UKG LKG निफ्रायसो स्टार्ट जाखायो नालाय ओमफ्राय ओरैनो दायो प्ले ग्रुपआव सोनाय जाबाय आरो ना फै दायो इडुकेसनासो इम्परटेन्ट नालाय लाइफआवहाय ओंखायनो उन्दैनिफ्रायनो सोनो हायोबा मोजां आरो स्मार्ट जायो नायनोसै माबायदि जायो माथो रायलायनायानो जाला ओमफ्राय हिन्दी रायलायो इंलिस रायलायो ओमफ्राय कानाडा रायलायो ओमफ्राय बर' रायलायो एकदम मिक्सार जाजोब्बाय आरो ना लेंगुवेजआ थ' जानायाबाथ' होखायो नै मोजां जाखायो दाना जादों नोङो थालिर जादों
Banana. Ayo, ini mini ya ibe. So, good girl जानांगौ. जोहोलिथार फिसाजो. स्कुलाव जि गथ'फ्रा बेलेग गथ'फ्रा ओरैबायदि गाबो. बेहा बुरखायबाय हमबाय बायनानै गथ'फोरखौ गावहा जि खुसि ओमफ्राय. फै, स्ट्रेट बाबानोबो ओंखाम मोनसे नै थफ्ला थफ्लि लाबोखाबाय आं. आयौ फिसाजोनि आंनि बिफानि मोनथाम थफ्ला नै. फै संसार जानाया बिदिनोसै. थौदो सिदा थाबायदो र'. Continuously seeing the mobile and she is brushing her teeth. Okay? Baby. Now, after brushing your teeth, what do you do? Get fresher? Then, Action, mommy. how do you all eat and drink water? How do you eat your breakfast? You all are seeing mobile and eating breakfast? No mobile? No circle in the kid's hand. Slow, mommy, slow. Hello. Oh. Didi. Yes, sure. Go. Oh, hi, girl. Hi, kalamlay ma. Hi, wow, very good, smart boy. She will play. Mama. Oh, she's sharing. Mommy. Nice, mommy. Oh. Cuckoo. Hah? Mommy. Kili dem ada? Good girl. Bye. Bye, sir. Ra lại beda. Action. There, action. Come. Wow, slow. Mommy, action. Wow, come. You also come. Side, mommy, side. Didi pwede. Come, side. Come. Wow, come. You also come. Wait, mommy, side. Wow, go, mommy, go. Go.